जय हिन्द भिडिअ बानायनोबो सम मोनाखै बेनिफ्राय दाखालि बावै मोनसे बोराय बुरै एलबाम बानायबाय हगारबायबो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा सावरायगोन बेनिफ्राय नोंसोरनि बाजै नोंसोरनि मेडाम सोरनिबा उन्दैफोर आं फंनैसो बाथ्रा खोन्थालांगोन सोरबा नोंखौ सिनायनानैबो सोरबा गाज्रि माने नोंखौ माने एकदमबारे केयार खालामथारि बायदिसिना बाथ्राबो बुंनाय नों खोनानो मोनगोन आरो सोरबा नोंखौ सनमानबो होग्रा लोगो मोनगोन दा आं बेनि बागै फंनैसो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाना गालांगोन नों माबायदि सनमान होनांगो बेनिफ्राय भिडिअखौथ' होबाय दाखालि बावै बेनिफ्राय आं ओरैबायदि दुखु मोननाय दङ आं भिडिअ होनायनि अखानायैनो क'क्राझाराव दावराव जादों आं भिडिअखौनो लाबोनो हायासै भिडिअबो होबाय क'क्राझारावबो दावराव जाबाय गोबां बाथ्रा बुंनो दंमोन नाथाय आङो जेबोखौनो बुंनो हायासै भिडिअ होना लाखांनायनि उनाव बेनिफ्राय जोंनि एलबामा आंथ' मालाबाबो सानाखैमोन 2 लाख भिउ थांगोन होनना आं सानदोंमोन 50,000सोआवनो नांथागोन बहुत आंनि थाखाय 1 लाख 2 लाख थांदोंब्लाबो नाथाय जोबोर गोजोनथाव बाथ्राया बेनो भिडिअआ भिउ थाङाखैब्लाबो हाइस्ट कमेन्ट माने भिडिअआ भिउ थाङाखै नाथाय ओरैबायदि कमेन्ट्स हरदों आदामोन आब'मोन फंबायमोन बिनानावमोन ओरैबायदि कमेन्ट्स हरदों जोबोर गोजोननाय मोनदों आं मा होननानै बुंनो 2000-3000 कमेन्ट जोंनि बेबो बोराय बुरैनि एलबामाव जोबोर गोजोननाय मोनदों बेखिनि कमेन्टखौ नुनो मोननानै मानो होनोबा मिलियन्स भिउ थाङो माखासे एलबामफोरा बाट एसेबां कमेन्ट जाया एसेबां कमेन्ट्स हरा मानसिफोरा नाथाय आंना भिउ थाङाखै बाट कमेन्ट्स दं जोबोर गोजोननाय मोनदों बेनिफ्राय आं दा बेखौनो बुंनो नागिरदों आंनि बिसिखौ गारियावनो दं आंजों केमेरामेनबो बेनिफ्राय बेनो आरोना जों गासैबो गलाम आं बे बाथ्राखौ मानो बुंनो नागिरदों मैया मोनसे काहानि जादों मोना गंसे रेस्टुरेन्टआव हाबदोंमोन बेनिफ्राय बेवहाय बर' सिख्ला गथ'फोर गोजा थायो आरो देरफुनाय उन्दै आं बेखौ लानानै बुंनो नागिरदों आरो आंनि हिन्जावखौ जों गासैबो गलाम नोंबो गलाम आंबो गलाम आंबो उदैनि थाखाय खामानि मावदो नोंबो उदैनि थाखाय खामानि मावदो बेनिफ्राय दा बेफोर गथ' उन्दै सिख्ला गथ'फोरा नोंखौबो आंखौबो सिनाय मोनथारो बर' होननानै नाथाय बिसोरो मा बाजैखौ माबायदि सोंदो आं एसे साइडआव दंमोन अर्डार होबाय नामा होनना बुंदो थारमाने बर' गथ'फोरा आंनि हिन्जावखौ अर्डार होबाय नामा होनना बुंदो आरो बिराद गोरायै सासे सिख्ला गथ'आ ओमफ्राय आरो दसे उनाव फैनानै बाजैनि खाथियाव फैनानै सा लोंगोन नामा होनबावदो बिराद माने सा लोंगोन नामा होनबावदो आरो खुनु आब'बो गैया जेबो गैया नाथाय आंखौ इसोर मोजाङै सिनायजोबखायो बे दखाननि रेस्टुरेन्टनि सिख्लाफोरा मोजाङै सिनायजोबखायो आं जेब्ला दखानाव हाबो जेम्स फायदो होनना बिसोर रायलायखाबाय थायो आंखौ सिनायबानो नोंखौबो सिनायो थेवब्लाबो नोंखौ जिबायदि बुंदो इसोरो नों बेफोरबायदि सोरबा नोंखौ सिनायनानै नोंखौ बेफोरबायदि सोङोब्ला नों डाइरेक्ट बुं नेक्स्ट टाइम सोरबा रेस्टुरेन्टआव बर' मानसि बर' सिख्लाया बेफोरबायदि बुङोब्ला डाइरेक्ट मेडाम होनना बुं मेडाम मिथाइ नांगौमोन होनना बिसिनियाव डाइरेक्ट ओरैबायदि बुं मेडाम पियास नांगौमोन आरो लेंहरबाव मेडाम आंनो लालमनखौ हर आरो बुंबाव मेडाम आंनो कालागन लाबो बिसोरखौ मेडाम होननानै मिथाइ बिहरबाय था बे मोनसे तारिखा बेनिफ्राय मोनसे तारिखा जाबाय ओइ होनना बुं ओइ इथिं फैनाय सालाबो अब्लानिया जिन्दगि नांखागोन दि बे जिबनाव थैजासिम गोसोआव थागोन आङो बेफोरबायदि खामानि मावदोंमोन आंखौ ओइ होननानै लेंहरजादों आङो बेनिफ्राय बुजिनो रोङोब्ला मेडाम होनना बुंना थांदों आंखौ नोंखौ सोरबा बेफोरबायदि बिहेभियार खालामोब्ला बेनि एन्सार आंनाव दङ
आङो मिया गथ' फिसाखौ बुंनायदोंमोन मेदाम होनना बेनिफ्राय आं बहुद सानना थादो मेदाम होनना बुंनायदोंमोन ओमफ्राय मोनसेया जाबाय ओइ होनना लिंनायदोंमोन इखो ओइ इथिं फैलाय होनना अब्लानिया जिन्दगि बे गथ'नाव नांगौमोन मांसेखौ सिनायब्लाबो सिनायाब्लाबो अर्डार होबाय नामा सा लोंगोन नामा होननानै जिथु सोंदो बे गथ'नियाव जिन्दगिफोर नांगौमोन आरो ना नों दुखु मोनना बेफोरखौ जोंनि गथ'फोरा रोङा मानसिखौ सनमान होनो रोङा आरो जोंखौ जाय सनमान होयो जाय सिनायनानै नोंखौ बाजै होनना माथो होयो आरो आंखौ सिनायनानै आंखौ मोजां मोनग्रा आदा होनना माथो होयो जाय गथ'फोरा जोंखौ सिनायनानै माथो होयो जाय गथ'फोरा जोंखौ सिनायनानै माथो होयो बेखौ जोंनि ताराबनिफ्राय डाबल रेसपेक्ट होनांगौ जोङो मानो होनोब्ला जों बे बुहुमाव गलाम नोंबो साख्रि मावदो उदैनि थाखाय आंबो साख्रि मावदो उदैनि थाखाय सोरबाया हाजिरा मावदो उदैनि थाखाय सोरबाया साहा दखानाव थाना खामानि मावदो उदैनि थाखाय जों सब गलाम बे बुहुमाव जों गासैबो गलाम नाथाय जों मानसिफोरा बुजिनानै मोना जोङो सानफ्रोमबो हारथिंदो उदैनि थाखाय सानफ्रोमबो खामानि मावदो उदैनि थाखाय बेनोल' जेबो गैया हाजार करोरपति जाबाबो गैयाबाबो जों उदैनि थाखायनो खामानि मावदो उदैनि थाखायनो खारथिंदो बेनिखायनो जोंखौ सोरबा सिनायनानै अननानै आदा फंबाय बाजै आब' माथो होदो नोंखौ बुजायनो गोनां गैखाया नोंनि मानसिखौ रेसपेक्ट होनाया आंसो मालाबा खोनाबावा आंनि खोमायासो मालाबा आदा जेम्स होननायखौबो आं खोनास्लाबबावा उनफोरथिं होनायखौ आंसो बोरैबा मोनो उनावहाय बाट नोंनि रेसपेक्ट होनाया मानसिखौ रेसपेक्ट होफिननाया बेखौथ' आंहा बुंनांगौ गैया आरो नोंखौ कमेन्ट बक्सावनो होनहरखायो बाजैया बिराद मोजां जोंजों रायलायो माथो होबा मेदामा जोंखौ बिराद मोजां सनमान होयो रायलायोबा दा नोंनिखौ आं बुजायनो गोनां बेवहाय आंहा जेबो गैया हा दा सोरबाफोर बेफोरबायदि रेस्टुरेन्टआव बेफोरबायदि खालामोब्लाना थ' बेखौ मोजां इउज खालाम मेदाममोन खुलुम इखो मेदाम आंनो सा नांगौमोन होनना बुं नङाब्ला ओइ इथिं फै होनना बुं गाज्रि अब्लानिया जिन्दगि गोसोआव थागोन आंखौ माबायदि बाथ्रा बुंदोलै बिनि फंसे बाथ्रानि थाखायनो ओइ होननानै बुंजायोब्ला बे नाङा जोङो ओइ होनना बुङा सोरखौबा बिसोरो जेबो बुजि मोना नाथाय मेदाम होनना बुं आंथ' मेदाम होनना बुंगोन बे गथ'खौ सानसेबाबो बे रेस्टुरेन्टआव हाबफिनना मेदाम मिथाइ लाबो मेदाम साहा लाबो 10 बारसो बिगोन आं बेनियाव मेदाम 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 होनना मानो होनबा बिसोर आंखौ सिनायजोबथारो सिनायनानै आं जेब्ला रेस्टुरेन्टआव हाबो सासु मासु जेम्स फैदो होनना बिसोर रायलायखाबायानो थायो कन्टिनिउ बाट मिया जिबायदि खोन्थिदों नोंनि सिगाङाव बे गथ'आ बे सिख्ला गथ'आ बिसोरखौ आङो बरिया बानायफिनगोन सानसे नोंनिफोरखौ जेबो दुखु लानाङा माने बे जोंनि डिसिप्लिन जोङो मानसिखौ रायदावनो रोङा बे जोंनि माबा बेखौ आरो सहसाव सोलोंनानै मोना अब्ला एलबामाथ' जोंनिया फ्लप जेबो गैया भिउबो गैया कमेन्टसल' जय हिन्द